हाबा सोरां हा सोर सासेया आस्लिमार देनाय खिन्थानाय सोर बियो बाजैनाव सोंलाय आंनाव नों मिथिगौ नामा बिहामजो जेबो मिथिया बियो मोनथियासो जागोन आंनि बिखा बिख्लो जाजोबना बे सासेया दोनना फैथाङाबा आं थांला माथो आंलाय थांखाथारला बेवहायनो थागोन आङो आं आंनि सोरांखौ गारना जेरावबो थाङा आयु हाबा सोरांनि गोसथोनायाथ' सोरथोमार होनबा मा खालामना फैखो नों आइया जायखौ नागिरदों नोंसो मा खिन्थानोसै नामा आंनिनो न'आव हाबना दंफायो आंनि खोथाखौ खोनासंलाय नोंनि खोथा खोनासंनो आङो नोंनि थाखायनो नोंनि आरो नोंनि अमानि थाखायनो आंनि सिमाङा आंनिफ्राय गोजान जाबाय गगोन सानदों नामा नोङो गवा निमाहा गैया आइया जेबो मिथिया होनदों आं जुरि न' आंनि सिमांखौ आंनिफ्राय गोजान खालामनो ना नोंसोर